Hi everyone, welcome to back my another vlog video. Dini ang थांनो नागिरदों सरफगावहाय गुरखिया मन्दिरावहाय मन्दिर खुलुमनो थाखाय दिनै मागोनि 1 तारिखहाय गाइस हैप्पी बिहु गासैनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दानि आं थांनो ओंखारबाय लोगोफोर दङ नै जोंहा दानिया थांनोसै मोजां मोजां सिख्लाफोरा सासे दंबावो ओंखारबाय दं जि साइज गानो ओमफ्राय जों दानिया नै फैयै फैयै बरपेटा रड मोनबाय सरफग मोननोसैयानो ससे थांबावबानो मोनसिगोन आरोना फाइनेलि जों दानिया टेम्पोलसिम मोनफैबाय बेनो जाहैबाय गुरखिया मन्दिर सरफगनि बेहाय मागोनि 1 तारिखाव फोरबो खुङो आरोना दानिया जों मन्दिर फारसेथिंजाय हाबलांबाय हाबनायनि सिगां आथिंखौ बाङाय सुग्रोनानै लानोसै आथिं ओरै सुखांनानै जों दानिया नै दिया लगायबाय आलारि बाथि सावबाय सावखांनानै खुलुमबाय ओरैबायसा भिरखामोन माने मानसिफोरा भिडिअखौनो मोजाङै लानाय जायासै आरोना बयबो फैयो नालाय खुलुमनो जोबोद भिर जाखायो आं थेवब्लाबो जाखिनि हायो माने दसे दसेखौनो भिडिअ लाबाय थाबाय दानिया नै फटक लानो फैदो इयाव फटक लागासिनो नै ओरैबायसा भिर माने नायनो हागोन इखिजा भिरथार बेहाय आरो बे ब्रिजआ जाहैबाय बैथिंजाय दै गेजेरावहाय कृष्णाया मोनसे जिबौनि सायाव गाखोनानै मोसादोंमोन ना बेनि नुथाय दं आरोना बेखौ नायनो फैदोंमोन बेहाय आरो कृष्णनो लाबोनाय फालिखौ बे दंफाङावहाय खाथाबनानै होयो आरोना बेखौनो जोङो खाथाबनानै होनो थाखाय फैदों दानिया ओमफ्राय आं दानिया नै खाथाबबाय गोजानाव लांदोब्रा भाराया बारा बिजागोन जोंलाय बेहायबो आरो मन्दिरखौ खुलुमखांनानै आं दानिया मन्दिरखौ गिदिंबाय आरोना मन्दिर ओरै खुलुमखांबाथाय ओरैबायसा गोसोखौ गोजोननाय मोनो माने बुंनोनो नाङा माने ओरैबायसा गोजोननाय मोनो मन्दिर खुलुमखांनानै गोजोननायजों समान जेबोआनो गैया होनबाबो जायो आं आंनि फिलिंसखौ नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना गुबुना माबायसा मोनो आं बेखौथ' मिन्थिरोङा नाथाय आं जा मोनो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय
गुबुनाबो मोनोबो जानो हागौ आरो मोनखागोनबो। मा बुङो लोगोफोर? मन्दिर खुलुमखांना दानिया जों थांफिनगासिनो दं। सोरना गारियालाय? बेयाव दंमोन सं। भिडिअखौ मोजां लानो हायासै, भिरथार नालाय भिडिअखौनो लानो हायाखै। जाखिनि हायो नोंथांमोनजों शेयार खालामगोन थेवब्लाबो। माइहाङाव फैदो जों दानिया बेरायनो। माइहाङाव हाबलांबाय। माइहां नायनि दसे। पार्कआबो खाथियावनो जाखायोमोन नालाय पार्कआव दसे हाबलांबाय आरोना जों बेरायनो होननानै फैनाय बाजिनो। फैसा गबाय नामा? नै बेखौ लाना बेरायनो फैदो जोङो। फै दसे बेयाव नै जों बे गारिखौ लानानै बेरायनो फैदो। जानो फैदो जों दानिया रेस्टुरेन्टआवहाय चावमिन जाना थांलायनि दसे। माने जरा जरा गोजाथार रेस्टुरेन्टआव एकदम नायलाय आंनि भिडिअखौ जोबोद नायला माथो लोगोफोर। मार्केटआव गस्ला लांनो फैदों जों दानिया। फैसा लागोन कुर्ता नांगौ बे मानसियालाय मोजां दोनै नागिर फैदा निला कालार मोजां। फै नायदाबायनि जोंहा नै सना लोगो नै जगार लंपेन्ट गोजांनि थाखाय। गाइस दानिया जों जोंनि गामि मोनफैबाय थांनानै फैबाय जोङो मन्दिरनिफ्राय फैबाय सरपगनिफ्राय बरपेटा रडनिफ्राय दानिया जोंनि गामि जों दानिया मोनफैबाय बे जाहैबाय जोंनि जायगा फिल्डआ मोदान जोबदोंसो सान्दुङा केमेरायाबो दामिनिथार नालाय जोंना मोजांथार उथियो गाइस ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो
बारा गोलाव खालामबाय थालिया नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज गासैबो लाइक आरो कमेन्ट हर ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जोबोद गोबावनि उनावसो दिनैसो आङो ब्लग भिडिअ बानायदों स' गाइस माबोरै जाखो आंनि ब्लग भिडिअआ आंथ' मोनथिदोंलिया जाखिनि हायो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना नायनानै गासैबो मोजां मोनबाय होननानै माबा इन्ट्रडाक्सन होनाय रखम होलांथारबाय आङो दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबसिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल